हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायबाय बिराद गोबाव जाबायमोन ब्लग भिडिअ लाबोयैया दिनै बिराद गोसो जादों आरोना लोगोफोर बयनिसिमबो एडभान्स हेपि दिवाली जाहैबाय लोगोफोर गाबोनहाय जोंहा हेपि दिवाली जागोन आरो बेनिफ्राय जोंहा दिनै माने गामियावहाय बे काली फुजानिनो सानसे सिगां फुजा होगोरनाय जायो आरो मन्दिरावहाय स' लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय एसे आंनि माबा एथम बायनायखौहाय एसे देखायनोसै आरो नै खय हाजारनि बायखो खय हाजारनि माखो नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा ब्रुस आदा ब्रुस बायना लाबोदोंमोन आङो नैबेयावहाय थरनै दंबावोदांलै नै थरनै दं बे जोब्बाय 10था थायो मोनसे पेकेटआव ओमफ्राय नैबे 12थामोन आरो नैबेहा बिशाल ओमफ्राय नैबिसोर जाहैबाय राइन' दा आं हारसिङै गावजोबनो हागोन ना हाया बेखौ आङो दा माने एखमबा थरसे एखमबा थरनै गावो आरो ओमफ्राय गाबोनहाय लागायनोसै बेरफुला होनोसै गावनो हायाबा खेनसेनो खाजाबबाय फाल्टाव फुल्टाव होबाय स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अननानै दे गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया एसे आलदाबो जानो हागौ आरोना रायलायनाय स्टाइल ओमफ्राय भिडिअ खेबनाया मोजां जायाबो जानो हागौ नायलांबाय थाबानो जाबाय दे ओमफ्राय जोंहा गामियावहाय फुजा होनायनि नामै खिस्रि ना खिस्लि होनो बेखौहाय संनानै उन्दै उनला बोराय बुरि सेंग्रा सिख्ला ज' जाहोगोन आरोना दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबा मिथिगोन लोगोफोर आङो दा नै मन्दिरावहाय सफैबाय नोंथांमोना नैबे मन्दिरखौहाय मिथिखागोन आरोना ओरै जाय बे लामाजों फैयो सेरफांगुरि टु दतमा थांग्रा लामा आरोना बे सेरावहाय दङ आरो दा नोंथांमोना नायबानो जाबाय आं एसे फुजा होनायाव एसे खुलुमसै आयंआ फोथा थुग्रा जोंनि दैहान सारदों आयं जोंहा नै नायनानै लाबानो जाबाय फोथा थुग्राखौ रायजोफोरनि बुंनाय हिसाबै जोङो फुजा होनाय जादों एसे खोन्थादो दे सेरफांगुरि दतमा रड लामाजों जोंनाथ' बे समाजनि र' आयं आं सोंनि जेनेबा जोंनाथ' कालि फुजाया गाबोनसो नालाय दा बिनि सानसे सिगां होनायनि माबाखौ एसे खोन्थादो दे जोंनाथ' जोङो बिमा कालि फुजानि नामै जोंहाथ' बिनि नामै होनाय जाया बेनि आगोल जोङो बिमा कालि फुजानि आगोल जोङो बोसोरफ्रोमबो जों होनाय जायो आरो पार्बतीनि नामै आइ बिमा पार्बतीनि नामै बिमा पार्बतीनि नामै आरो शिब ठाकुरनि नामै आरो बेनि माबा दं जोंनाव गणेश ठाकुर दं बे जों फुजिनाय जायो आरो बोसोरफ्रामबो दा बेनोसै दे जाबाय थांनाय बोसोरावबो खालामखादों आं लोगोफोर भिडिअखौहाय दा दिनै बोसोरफ्रोमबो बानायबाय थागोन आं देग्लायल' बानायनाय नङा जेनेबा थांनाय बोसोरावबो बानायबाय देग्लायबो बानायबाय ओमफ्राय नेक्स्ट इयारावबो बानायगोन बै बोसोरावबो बानायगोन आरो नै फुजा होग्राफ्रा बिराद बिहिर सासे होखांबाय ओमफ्राय जाला जायो बहुद गोबाव जाबायमोन दिनै बैसागुनि उनावहाय दिनै देखायफिननो मोनबाय नोंखौ नङा भिडिअआवसो ब्रा एबार बैसागुआव होख्लायफिनगोन दे आरो ओमफ्राय नै जोंहा नैबे आइ बिमा गंगानि नामाव रिमा होखांबाय हा फिजु नोंना बिबार दंलायबावो दे अमृता होखांबाय जालु आंबो दामनाय नायनि लोगोफोर दा माने जोङो नैबावहाय आफा शिबनि नामावहाय ओमफ्राय आइ बिमा पार्बतीनि नामावहाय ओमफ्राय आफा गणेशनि मुङावहाय होखांबाय बे नैबे मानिमोनलाय जोंहा जेखाइमारा खबाइमारानि आरो दा बेयाव होखांनानै नैबावहाय आइ बिमा गंगानि नामाव दंबावो
दा बेखौ होखांबानो जोब्बाय आरो ओमफ्राय खिस्रि ना मा होनो बेखौ जानो थांसिगोन आरो जोंनि स्कुलावहाय औ दा खुलुमसै बन्द' ना संख्राबो दं गोदान होयोबा Saya bawa jangan. Saya bawa kotak jangan. खायनो हरसां खायनो जाबाय आदाया बुरिखौ खेबखौलाय हरबावो नै ओइस दायो जोंहा होखांबाय दा नै होगासिनो दङ उखुन्दै जाजोबथारबायलै बाजै मेगनानो जोंबायसो माथो ओमफ्राय नै जोंहा बिहामजोफ्रा बिहामजोफोरसो जायो बेखौ ओमफ्राय ओरैनोसै जोंहा मोदानबायसो लोगोफोर आङो दा फुजा होखांनानै फैबाय बिनिफ्राय खिस्रि जानायावहाय माने भिडिअ खालामनाय जायासै आरो आङो माने मन्दिरावहायनो माने लोगोफोरजोंहाय एसे इन्टारेस्ट खालामनानै लेट जाबाय आरो ना खिस्रि जानायावहाय बिदिनो रायजो राजाफोरखौहाय ज' राननानै होदोंमोन बिनिफ्राय आं बे समावहाय गैया मानसि होंगो दोंगोआवहाय गैया आरो ना बे जाखांनानै थांखांजोबनानैसो आं थांदोंमोन आरो ओमफ्राय जानायावबो माने एसेल' मोनजाबाय माने थोब्ले माब्ले जाबाय नालाय दा माथो खालामनो ओमफ्राय आङो उसुबिदा मोननानै भिडिअखौ खालामनाय जायासै आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननो एटम गावनायखौ एसे देखायनो नागिरदों आरो ना लोगोफोर नै एसे अननानै नायबानो जाबाय दे थारमाने बे थरनैखौहाय कम्पेयार खालामनो नागिरदों बे एसे देरसिन बे फिसासिन थारमाने नै बियो बिशाल ओमफ्राय नै बियो रायन'ना जाहैबाय नैबे गोजाया गिदिरसिन बियो ओमफ्राय नै बियो जाहैबाय मा होनोमोनलाय बिशाल दामा एसे हेरफेर आरो ना नैबे पेकेटसेयावहाय 50 थाखा ओमफ्राय नैबेयो 50 थाखानि एसे बारा गोलैगोन आरो दा टेस्ट नायनोसै बे गोमनाया बांसिन ना बे गोमनाया बांसिन आंनिबाथ' नैबे बांसिन आरो आंनि माबानायावहाय आं गावखांबाय नालाय मिथिबाय दा एसे नायबानो जाबाय गावनायसै मोननैखौबो लोगोफोर आं दा नैबे बिशालखौ गावगोरसै आरो ना बिनि उनावहाय नै गिदिरखौ गावनोसै ओमफ्राय आसि फुरखा मोननै लादों बेनि गोमनायखौ नायबानो जाबाय लोगोफोर माबायदि बिशाला बेनिफ्राय नै एबार नैबे गिदिरखौ गावनोसै दे रायन'खौ गावनोसै बुस्थुआनो मोजां नङा मारै जाखो सलथाया खामनानै गुदियाव थाबथाहैबाय नायदो नै सलथाया माने ससे खामनानै थाबथाहैबाय आरो ना बिराद बेथाल बिदिनो जागासिनो दं बियो मोजाङै खामा मा खालामनांगौ बेखौ फोराननाया फोरानदोंमोन आं दहाय सानसे फोरानबाय जाबावा ससेल' खामनानै थाहैबाय नै बेनोलायनो रायन' एबार आसि फुरखा गावनोसै उसखिया जाजोब्बाय
नैबेबो नैबेबो खामजोबाखै मिथिबायना बिदिनो जाना दं ओमफ्राय नै मोननैबो खर'आनो गैया खामहैया बेखौहाय अर लगायनानैसो ओरै गारफिननांसिगोन लोगोफोर आङो मैया मोनायावहाय देखायनाया बेनो जाहैबाय नै लोगोफोर आंना बेनो थोयो बेखौनो हारसिं गावजोबनो हागोन ना हायाथाय सान्दुंआ एसे फोरानस्र'दों आरोना नै सान्दुंआ बेवहाय नांफैयो नालाय दा नै मा होनोमोनलाय गावनानै जायिया नुवाखै माबायदि खामहैजोबा सिङाव नैबेबो नै सलदाया बिदि जानानै दङ बेबो नै मारैथाय नारसोनानैबो गावजाया माथ'जाया नैबेथ' नै माबायावसो दाखोरावसो होनांसिगोन आरोना उफाय गैला बे जायखौहाय दाखोरावसो होनांसिगोन आरोना बिनिफ्राय सोरबा आंनावहाय कमेन्ट खालामहरदोंमोन माने बट फर दिवालीनि माबा भिडिअ लाबो होननानै दा आंना बेनो आरोना दिवालीनि एथमा बेखौनो गावनोसै स्काई शट 10 शट 7 शट माबा शट 20टा 30टा गेब्रुग्रा बेफोरखौ बायनो हाया आरो फैसानि गोनांथि जायो नालाय फैसाबो गैया नालाय दा बेफोरो खलथासेयावहाय 50 थाखाबा आङो माबानि 300 थाखाफोरनिनो 6टा खलथा मोनो ओमफ्राय बे स्काई शटफोरखौ बायोबा दाम गोसानासो मोजां 100 200 300 बिदि लायो आरो खेनसेनो गुगाखायो आं बिदिजों बारा इन्टारेस्ट गैया आरो सोरबा भिडिअ खालामनोबा जेनेबा गावनायखौ भिडिअ खालामनो देखायनो लुबैदोंबा लिंहरनो हागोन आरो कमेन्ट खालामनानै आरो सोरबा लोगोफ्रा बा सोरबा आंनि भिडिअ नायग्राफ्रा खाथिफोरना लिंहरनो हागोन फन नाम्बार गोनांफ्रा बानायना होगोन आरो आङो ओमफ्राय आं एसे गावनो मोननांगोन आरोना दा दिवालीनि भिडिअ लाबोनो थिनदोंमोन नालाय आङो नै दा नैबे आलदा ओमफ्राय दा मोनायावहाय आलदा बानायनोसै नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दे जाय कमेन्ट हरदोंमोन बिथाङा नायबानो जाबाय दे दा आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे लोगोफोर माने आंना एथमाबो बारा मोजां नङा सलथाया खामनानै गुदियाव थाबथाहैयो आरो मा होननांगौ लससो जासिगोन बायदि मोनबाय आं सिदलायाव लायलायनाया बेखारसो नै बायोबा नैबेबायदियानो मोजां बिसाला ओमफ्राय जकार ना मा मोनसे दङ बेनो मोजां नायदो नै बेखौ नायबानो मेट थांनाय नुखायो मबाइलावसो कालारिं नुदों माने नै खलथायाबो मोजांबावसो नैबेना नायलाय दा होमबा दिवालीनि भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय ओमफ्राय जोंहा खाथियावनो ओरै दै बारबानो मेला मोनहैखायो दाङारकुथियावहाय बेवहाय सानसे नङाबा साननै भिडिअ बानायगोन आं नोंथांमोना नायबानो जाबाय दे